आथिङा आरो जानगाराव एलार्जिसो जाबाय आंहा। बिखा गोनां देंखो खोनाब्ला खर'आसो सुबाव मोनो। लिरनोबा लिरा जायो आस'खान्दानि खन्थाइ। जोबोर नारानाथा नाजानानैसो रंग'नाय बायदि मोनदोंमोन आं गावखौनो गाव। आंदि दुखुथिया होनना सानना लानायखौ फोजावहरनो हानायनिफ्राय बोलो आरो गियाननि जिउआव थावरिनायनि जारिमिन गोदान मिजिंनि एलार्जिसो जाबाय आंहा एवसाव एवबाव। हांबाल' सुरफ्रांनोसै खर'खौ गुसु लाखिनो, उदैखौ खंख्ला लाखिनो, आथिंखौ सैमा आथिं खालामनो। दानिया आं टारगेटखौ थांखिनानै न' रसा नांदोंमोन। दावहा मोनसे खुंबावनोब्ला मानसि महरै थांना थानो आन्था खेबसे हारि महरै थांना थानायनि खोथाया जाबावगोन गोजान आरो जानगाराव। सानबेसे सियालासे थानो बबि लाखिनाय गोरबोनि राव दैखार गोनां जिउमा खेबसे उन्दुलांफ्लानायनिफ्राय सिखारदो हाबाव। आं उदायै मानसि जेबो मावाब्लासिनो मोनदेरनो हास्थायग्राया आंबो, मालायखौ दाय फोनांग्राया आंनो, एसेयावनो बांसावद्लाबायग्रायाबो आंनो, गोमाजानांब्ला गुबुनखौ सिखाव हमग्रायाबो आंनो, सोरबाफोर आंखौ सैहोयोब्ला बुंथिंलाबायग्रायाबो आंनो, गमामायै आंबो एसेयावनो खुदिग्रा जाम्बिसो सानना हौवा बिबुंथि होग्रायाबो आंनो। आंनि इमसननि साबियाबो गुबुननि आखायावसो। औ, आं सासे इमेचुर जोनोम जानाय गथ' बायदिसो। आंबो सासे बयखौबो नाङाफ्रामा मदद होग्रा लुजारसो। आं गावनो रैखुनथि नङा, नाथाय फ्रियावनो सुबुरुन होग्रा आग्लायनायबो। अरायबो बयखौबो खुसि खालामनो नाजाग्रा सासे अगियानबो। दिनै आं मोजांखौ लादेरनो रोङा आरो गाज्रिखौबो नागार रोङा। गाज्रियावल' थाब थाब बारसोमदेरग्रा। आंबो गाज्रिनिल' सिबियारि आरो आंबो जादेरिफोरखौल' उनसंग्रा। आं समाजाव उदायसिनथारै गाज्रि मानसि। जिउनि रोंथिलि रोंहोयै होयै मेंग्लिबाय नामा? बोलो फोरायै गोसोआ लोरबां जाबाय नामा? माथो बुंनो बे जिउनि रोंथिलियावलाय सुथुरा जेब्ला आं गावनो आंनि सुथुर। खाना गोसोनि मेगनजों गोथार गोसोनि सुबुं जानानै बयखौबो समान मेगनजों नायनायानो फाब जाबायब्ला थोरोब मुखा गाननाय रायखस बायदि गुस्लायलाय रंगलाय बिस गोनां जिबौ बायदि थैसोबग्रा बायदि महर सोलायोब्ला, गावनि जायखौ असे खालामदोंमोन बेनो लाबोनानै होफैयोब्ला खैफोदनि जंगाल, बिब्दिब्ला सोरखौ फोथायगोन? मेंखागोन, हांमा सुखागोन। आखाइनि थुंग्रियाबो सिबो बारावदो। गावनिनो गोदनायावसो हास्रोदनो साखाफारा। आंनिनो आंगोफ्रा गाव गावनि जहलखौ सुग्लायहोनो आंखौ सिथारग्राफोरजोंसो खैसार सानायाव बाहागो लायो। बे नाथाय मानसिनिनो जोनोमजों फैफानाय लिंथिया आखु, जायखौ थैजासिम गारलांगोन। गोबाङा उदाङै, गोबाङा सिरि सिरियै। ओरै जिउआव इसोरखौ नेया सोरखौ नेनो? नेबावदो गोसो गोथारै मोजां समखौ आंबो नेनोसै। गाज्रिखौ मोजांजों फेजेननो लोगोफोरादो गोसोखौ सैसोनानै देरहाथारनांगोन जों गावनियाव फोथाय लाखिनानै। आंखौ फालिदोंब्ला, आंखौ गोथारै फालिनानै नों जिउआव राफोद जाबायब्ला बेनो आंनि गोजोननाय। गोग्गोमै जौगादोंब्ला नों जागोन बेनो आंनि थाखाय हाग्रा गुदु जिउआव लामा सनस्रांनाय। दुखुनि मोदैया सुखुआव सोलायबायब्ला बेनो जागोन आंनो लागै नोंनि सास्रिहरनाय बिबार। नोङो बयजोंबो अनसायजाबायब्ला बेनो आंनि लागै नोंनि सावफुंनाय मोदोमफ्रु धुप धुना जागोन। नोंहा आग्लाय बिग्लाय जायाखैब्लाबो नोरजिया निखावरिनि दरखंआव खेबसे थांफै। फंसे अननाय आरो थुलुंगानि रावजों आखायाव जा दं बेजोंनो सोंहै। बेनो नोंनि आंनो लागै बोलि आरो सावफुंनाय जागोन। आं खुसिजों जेब्ला मिनिगोन नोंनि सिथ्लायाव आशीर्बाद खबामनि उथाल गोमखांफैगोन। थिरांथायाबो नोंनिनो। समानो अन्थाइ बिखाब्ला आंबो जानांगोन अन्थाइ बिखा। समानो अननो रोङाब्ला रावखौबो आंबो जानांगोन समजों अननो रोङैबो। सानोब्ला बुंदोंबो आंखौ अन्थाइ बिखा। बोरै होनना नों आन्दो जालांनो लाबोला आं बोरै नोंखौ होबथानो? आथिङाबोदि आंनि अन्थाइ बायदि गिलिर जालांबाय। खोनायो फुजिबाय थायोब्लालायनो अन्थाइनिफ्रायबो मोदाय उजियो। बिदिब्ला थिरांथायाबो नोंनिनो। आंथ' सिबियारिनिनो सिबियारिसो।
आंहा सम गैया आंहा थुरथाबदे सोरबाफोर गाज्रि मोनबाबो लाब गैला आंहा गैया बेयाव नों होदै खोमसियाव गोदोहाबनो बेयाव थाथ'नानै खोथा सावसुबनो आंदि बर' आइजो आंहा गिलिर बिबान दं हारिनि मान हारिनि सिनायथिनि गोथार दावहायाव आंहा गोजोन थासारिजों जिउ खुंनानै मुलुगाव सिगांलांनायाव स्रांखौ गोबानानै बिखायाव आंहा सम गैया नंबां जाबांजों सम बारहोनो जों गोनोखोनिफोरखौ गनायो नाथाय टेक्न'लजिनि गलाम नङा आंदि बर' आइजो आलो गोजोन सुखु सनानि न'खर दाफुंलांनांगौ आंहा आंखौनो फोसाबलांनांगौ आंखौनो दाफुंलांबाय थाथारनांगौ आं आथुरथार आंहा थाथ'नो एसेबो सम गैथारा सम गैमारथारा गोजाव गोफाव फौसावलियानि गाब गानो हायोब्ला फै गोदोनां दाथारावबो बिमाजालिजों फोरोंलांगोन इयुन जोलैनो रिपिट हायोब्ला फै गोदोनां दाथारावबो बिमाजालिजों फोरोंलांनांगोन इयुन जोलैनो बिमानि राव बिमानि फावजों लोगोसे गेरेमसा महरै हारिखौ मुलुगाव मानसि महरै बुजिनायनि बोसोन फालिनो नों फैयोब्ला आद्रा मोननाय जिउआ आबुं जासिगोन खंख्ला गोसो दैहुआ उसिग्लाय फैसिगोन नोंनि गोथार अननायजों माबा थाबावनाय जाफुंनि जिउआव नोंखौ लोगो मोनोब्ला देरहानाय मोनसिगोन आं बै जिउ दावहाखौ बायग्लिनानै मेंनाय गोसोआ बारफैगोन थाजिमै मोजां मोननायनि गलाब बिबार आं रंजानानै आबिर साजायनि लांगोनाखौ नोंखौ नुनायनि जोबथा मिनिखौ आं बिदाय हरनो नों फैनायनि फोरबो आं फालिनो निजोमै बै बुब्लियाव रजे नों बाहागो लाफैदो साखाफारा जानानै आं फैखादों खेबसे नाया सानबाबो नायखानांगोन नों आंनि खसाबाव नोंनिनो हालामनि समायना सावगारि थुब्रायना लाखादों आं बुरलुंबुथुर सेरफांनि जौरा हाया हाजो आगर सोरगिदिं बेंखननानै थानाय अरनबारि मोदोमनाय रिजि दिंखिया फारिनि आगर जेरैबायदि सिमां बिबारजों नोङो सुजुनां गोरबोनि सौरा साजायो मोनगोन आंनिनो सायख्लुमाव सिमांनि नोंनिनो अराय खैना खुंग्रिखौ बावगोमा लांगोन नों गासै जेंनाय दुखु हांखुरै नागिरना मोनखो दिनैसो होनदां रंजानायनि फोरबोसो फालिगोन गोरबो अब्ला नोंनि मेगनानो फोरमायगोन बै फोरबोनि रादाब आं साखाफारा जाना फैखादों नोंनि गोरबो साम्रायजोखौ जै खालामनो